बे जाबाय ना बिदै। ना बिदै, बेयो ना मोजां, मैथा। नै दिनैनि भिडिअआ लोगोफोर, आलुजों स्राय लाग्रोलायबाय होननायसो जाबाय। आलु हाना लादों, आलुजों खांख्रिखलाजों ओंख्रि संगोन आरोना दिनै बरियानो। रावबो गैला, आइमोनहा दुब्लियाव थांदों। ओमफ्राय आंहा दायो सानसुनि थाखाय संसैलाय आरोना। नै बेनो जाहैबाय थाइजौ होनानै दोनदों, मेगन देरफबलायदों नो नाहरनाय देनजार जाबायलै जोंनाबो सुनुआ दाना सिख्ला देरनायखाय थाइजौ होनानैसो दोनदों आङो बेनो। आं थाब थाब हानानै लाग्रोनोसै आरोना, दा हाखांबा लोगो मोनसिगोनलाय। हानानै लाग्रोनोसै र'। सोरबा फैदों? फैयाखै र', मा फैयाखै? गैया, गाबबाय थायो। ओमफ्राय ओंख्रि संबानो लाइनाव ओंखामखौ होबाय, ओंख्रिया दै होनो जाबाय र'। आयु, दै होनो जाबाय, दै होनोसै। इन्द्राया मैथा लानानै फैलायबाय स्कुलनिफ्राय। स्कुलाव थांनाया फैबाय आरोना, फरिखासो जादों नालाय थाब गबाय थादों फरिखा जानायखाय। ओमफ्राय भेन्दि लाबोदो, मैथा लाबोदो, मैथायाबो मुथा मुथा खालायबावनाय, मुथासे दोननोसै, मुथानैखौ सायनोसै, नाजों जागोन आरोना। नाखौ देखायनि र'। अ एवनानैबो जागोन दे, मोनसे जानो लुगैदों। ना बिदै, ना बिदै, बिदैया ना बिदैयालाय। मैथाया सुखाबाय आङो। खर'खौलाय माथो एवाखै? बे जाबाय ना बिदै। ना बिदै, बेयो ना मोजां, मैथा। बांद्रायगोन आरो मैथाया, मुथानैखौबो सायजोबदोंमोन आङो। नैबे ना बिदै भाजा। मैथाजों ना, ना बिदै। बरिया सान्दुं गोसायाव मैथा जानांगौ लोगोफोर, बिदिनो नाफोरजों। आंथ' गोखै मोनबाथाय जेबो नाङा, ओरैनोबाबो सयाबिनजों बाथोन एवनानै जानो हायो आं गोखैखौ। दा गरमाव बिराद मोजां ना गोखैया, गोखैफोरजोंसो ओंखाम जानो हायो। नैबे अखानायैनि भिडिअ जालायबाय। दायो फुङावनो आङो दालि संबाय, ओमफ्राय बिथिं आइया खारौ गान्दाय भाजा, ओमफ्राय मान्दि आलु एवदोंमोन आरोना दहाय फुंनि। ओमफ्रायो इयो ओंखाम, ओमफ्राय आङो दायो सानसुआव जानो दालि संबाय आरोना। भाजायाथ' फुंनियानो दंखायो नालाय, आइया फुङावनो बेखौ खिनिखौ एवखादोंमोन। अखायानो हाथारलायबाय नै, अखायानो खुनु थिग गैया, दसेनो हानाय दसेनो दुंनाय, बोथोरानो मारैबासो जानला मोनलासो। दहाय जि मोजां सान्दुं दुंबाय, आङो जिसो सुनो नागिरलायदोंमोन, ओमफ्राय बोथोराबो दसेनो मारैबा जानायखाय सुवासै आङो। सुनायमोनबा जारलासो जासिगौमोन नै। नै बिथिं दाख्लै लाबोनाय भेन्दि दंमोन ना, बेखौबो एवबाय। बांद्राय गोबाव दोनबा रालाङोसो आरोना, भेन्दियाबो खानानै दोननानै इदि दोनबाय थाबाबो रालाङोसो। ओमफ्राय दाख्लै लाबोदोंमोन नालाय, ओमफ्राय एवबाय आरोना बेखौनो नै। ओमफ्राय भाजायाबो बारा गैलामोन नालाय, ओमफ्राय बे भेन्दिखौ एवबाय आरोना। बोराया फैनानै भेन्दिखौनो एवदो होननानै हानानै गावनो एवबाय आरोना। ओमफ्राय बिथिं दालि दंखायो, ओमफ्राय आंखौ नायनो थिननायखाय आं एसे नायफैदोंमोन आरोना नै। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।